everyone, welcome back to Mithi Narzary YouTube channel. So लोगोफोर दिनैहाय बिराद अमा बेदर जानो लुगैदों जिसके लिए मिथु को लायनो होबाय आरोना ओमफ्राय मा होनो दिनै मेवा गोखै दं जानाव दाखालि गुवाहाटीनि आब' होलांदों आरो बेवाइफोरा मोनहा फैनानै स' बेयो हाय मिथु मानो इदि खालामबाय थायो ओमफ्राय मा होनो ओरैनो दं जानाय जायाखै स' ओंखायनो अमा बेदरजों मेवा जानो होननानै मिथुखौ लायनो होबाय आरो ओमफ्राय मिथु नोंथ' अमा जाया नों मा जायो लाना फैखा दे अके नङाबा लुगैगोन ना नों जों अमा जाबा अके चल जाओ बाय बाय थाब फैयाखै दे मिथिबाय बेखौ दाबो जालिया आरो बेखौ बथाम लायो नानिखौ सोनो होलांखा साबि थाब फैयाखै दखानफ्रानो खुलियाखै खोमा नयथायानो जायाखै नोंसोर बै दरजा मोनसे भगबान मालादि वाल होबावगोन दे चल बाय बाय इले सफैबाय आरो आङो माबोरै मोनदों आंनि फार्स्ट पेमेन्ट मोननायखाय जेबो मोजां मोनाखै आं कारण आं जेबो मोनाखैना आं माबा मोनसे मोननायबालाय खुसि जागौमोन आं Wow, finally, आ गया मिस्टर मा लाबोदों वाव लाइ लाबोदों थैंक यू सो मच गाइखेर ना नोंना टमेट'जों ना ओमफ्राय आंना अमायाव बे गोद ओइ नङा बे अमा नङा नैबेलाय अमा नामा गोदाखानाय नों अमायानो थाबोबाय नामा हे बे मा बुस्थु हाइजें अ थैंक यू दे साहाखौ दानो लोंहोआ दे ओमफ्राय आंनि गिफ्टआबो जेबो लाब गैया नोंनि फार्स्ट पेमेन्ट मोननायबाबो गिफ्टबो मोना माबो मोना जेबो सरप्राइज गिफ्टबो मोना बायदि अन्थाइ बिखा ताजा गाइखेर सरप्राइज बे ताजा गाइखेरखौ नोंनो लों फुदुंना होगोन आं सापात गोखा होलायनानै दा लोगोफोर मालाय मिथुआ फार्स्ट पेमेन्ट मोननायनि बिराद हेपि दिनैहाय अमा बेदर लाबोना होफैदों ओमफ्राय लाइ लाबोना होफैदों ओमफ्राय आंनो जेबो गिफ्ट होआखै दे लोगोफोर कट्टी मिथु एन्ड मिथिंगा कट्टी आं संगोन लोगोफोर नै रेडि खालामदों मेवा गोखै दङ बेवाइ होफैनाय गुवाहाटीनि मेवाजों ओमफ्राय लाइ होदेरनानै संगोन आं टमेट'बो लाबोदों बायदि गोथाव संगोन आं दिनै लोगोफोर ओमफ्राय लुथुआ बिबैनाव थांनो गाबगासिनो लाइ एसेखौबो लाइखौ सायना लानोसै सुखाना लानोसै मेवा गोखैबो एसे होनोसै लोगोसे ना नोंथ' जाया जानाय नायलाय अमानि टेस्ट आंनिया ना आरो टमेट' दे आरो आलु खनसे जाबाथाय नों आरो अमा जानाय नायदो दिनै आं खानायखौ जा नों आं जाया दायो आङो बेदरखौ एवना लाग्रोनोसै एसे सारायखौ बहायबाय लाइखौ सुबाय मेवाया गोखैयाथ' अलरेडि दंखायो बाट आं बेखौ रुदबला लोगोफोर न'नि लकेल नालाय ओंखायनो मोनसे प्लिज फिसा मोनसे हेल्पबाव नैबेखौ बानलु सुनानै इयाव देहरदो बेखौ आं एवना होगोन संना होगोन दे आं नोंनो लोगोफोर दायो अमा संसै आं मिथुआ थिगसे गाबगासिनो मिथुआ नै बानलु देगासिनो बेसारा लोगोफोर मेवा गोखैखौ एसे बरनना लानाय आङो जि मोदोमदोंहाय लोगोफोर जादबबाय नालाय बेखौ जाबाय थाखानांसिगोन आरो एसे बरनना लानोसै बांद्राय बुरजा होआ लोगोफोर एसे खुरैसे बरनबाय आं खुरै फिसाजों बेखौनो होगोन आरो बांद्रायबा दा नै आब'आ जानो हायाबो जानो हागौ बारा जादावानो ओंखायनो नों नानि थाखाय आलु जिन्दो ना मिथु ओके थैंक यू बिदिसो हेल्प खालामनांगौ दा ओमफ्राय मा संनाय जानाय लाइफआ बरिंल' नामा मिथु नों बरिं मोनो नामा सोरबा सिख्लाया कमेन्ट खालामदों आरो मासि बरिं लाइफ संनाय जानायल' होननानै गावना माने आनबरिंथारनो आरो लाइफआ माने ओरैबारै उरखावग्रा नङा बे गावहा इन्जय ओरैबारै ओंखायनो आरो जोंना जायोना बेनो बिराद इन्जयना जों बेयावनो संनाय जानायावनो ना मिथु लोगोफोर दायो बिथिं मिथुनि नाखौ एवना हरनोसै आं बेयावहाय बेसोरा संना होनोसै दे बाजारावबो थांबाय लायबाय बानलुबो देना होबाय नाथाय आंनो जेबो गिफ्ट होआखै होआ आरो
मा होगोन मा होगोन दखना yes दखना होगोन लोगोफोर दखना बिराद हेपि आं दखना होगोनबालाय नों आंनो दा आं बिराद गोथाव संना होनोसै नोंसोरखौ मिथिबाय नङाबाथ' संख्रि गोबाब संनो होननानै आङो सानबायसो दंखायोमोन गोसोआव लोगोफोर मा होनदो बेसां जि दखना लायो बेसां दखनाया सानयावनो गांब्रै लाबोनो नै दाखालि दखनाया जिमानबाबो थोआ खमावबो आलमारि गंथामसोआ भर्ति थानांगौ मिथिबाय हिनजावफोरनो नोंना जायो इट्स अके नों हौवा मानसिना अरजाया हिनजाव मानसिफोरनो बेसेबां दखना नांगौ जायो आलमारि गंनै गंथाम ना हालदै होनसै दा एसे न खम एसे हिनजाव मानसिया बेसेबां ओंखाम संलाय ओंख्रि संलाय नोंसोरनो साहा फुदुंना होलाय फुदुंनांगौ बेयाव हिनजाव मानसिया बांसिन मोनगानखानांगौ दखनाफोरखौ मिथिबाय नोङो मिथिबाय दायो आं बेयाव जिरा होनोसै लोगोफोर एसे जिरा आयै आंना जिरा थेमाया एसे माबा जाबाय जिराखा आं सुखाजोबनाय बांद्राय होआहाय अमायाव बांद्राय जिरा होबा गोथाव जाया सोर देनाय बालाखौ मिथु बर' नार्जारी नोंखौ आं बर' दोनलाहाय बर' टाइटेल मानसिफ्रा आंनाव कमेन्ट गाज्रि हरो ओमफ्राय नार्जारीसो दोनसै आयै थावा दुंबाय नानिया बेसेबां सुपार फास्ट नुबाय नों हिनजावा बिदि गिनानै खारलायनो दरखार गैया दे नोङो जेबो जाया आं संबाय होनबाथाय दायो आं होनसै मेवा गोखै लोगोफोर मेवा गोखै होबा बांद्राय एवजाया एसे थाब दै होनांगौ गोखा जायो नङाबा जि मोदोमदो ना लाइबो बावोसो आं एसे दै होनसै ओमफ्राय दै नांनो लाया बेखौ नोंनि नानि थाखाय हाना लाखानोसै एसे गाबगासिनो आरो गरम जालाय बेखौ नोंनि सामेवा अमा लायथोंसै बिनि नानो सेवालिनि बारखौ नायनि अमाया आंनि वाव साइज नुबायना माने लाव नाखौ होखानानै खोबहाबना दोनसां पार्सेल सफायबावदो आरो मोनसेनिया पार्सेल प्रिपेडफोरासो सफैया नों पेमेन्ट खालामनो ना आं पेमेन्ट खालामनांगौ नों खालामदो नोंनि गिफ्टआ बेनो जागोन आरो दे थैंक यू हा অ এবাৰ কেনসেল কৰিছিলো এটো আৰু পালো এখন গাও বালিহিটাই পৰে এটো এটাই আহিছে ন এটাতে চাৰিখন আছে নেকি জানাই না দে না পেমেন্ট কৰি দে सो ये मेरा आ गया न्यू पार्सल क्या गन माबा होम डेकोरनि बुस्तु फिसा ओरैनो खम दामि 100-200 नि थैंक यू चलो जानसै लोगोफोर ओंखायनोथ' नोंखौ आङो मैयाव गोखै होनानै ला होनदों नायाव मोनो बिराद गोथाव जायो गोलाव होगोन आंथ' गोथाव मोनगोन नाथाय आब'आसो जानो सुखुआ एसे गोथाव मोनलाबाया माने आंहाथ' जाखावलाबायो फट' लाना सामनेलनि थाखाय जाबाय र' खोबहाबनोसै बारा माने बुंनोसै फिश वाव नामाखौ नोंना आलुआ एसे टाइम लायोना आलुआ गोरान माने ब्राइटनेस बियो
दायो जानोसै जोङो दालिखौ होबाय जों साराय गेजेरावनो लानाया लुथु बिमानि ओमफ्राय आं नै इथिं अमा बेदरा ओमफ्राय इथिं मिथुना नारि जाबाय गोथाव जादोंना नोंनाबो एसे गोथाव सासेनि बानलु खादो लोगोफोर बिदिब्ला जाग्रोनोसै दसे जानाय नायनानै खिथिनोसैहाय आं नोंसिनो लोगोफोर आंथ' गोथाव मोनदों दा बिथिं जागा सासेयासो गोथाव मोनगोन ना मोना गोथाव मैयाव गोखै जायाना बिसोर जोंथ' ओरै डिमापुर नागालेण्डनि खाथि नालाय देन्जार जानो हायो मैयाव गोखै होनबाथाय जादो बिसना माबा बिसनासो होनलांबाय आं ब्लगखौ फोजोबनोसै बाय बाय